बैसोआव देरसिन आरो दुइसिनफोरनो गिबियावनो गोदान बोसोरनि गोजोन हामलायथि बावहरग्रोबाय। बेजों लोगोसे आंनि सिबिनाय खुलुमनाय आरो अननायखौ बावहरग्रोबाय। दानिया आं आंनि खन्थाइखौ फरायनो सिगांबाय। आंनि खन्थाइनि मुङानो जादों जों बहा गोमालांखो। जों बहा गोमालांखो। जों सानैजों दाबो फाथैलाय बिसिगारलायाखै। आंनि गोसोखांथिनिफ्राय नों दाबो उदां जायाखै। जों सानैजों दाबो फाथैलाय बिसिगारलायाखै। आंनि गोसोखांथिनिफ्राय नों दाबो उदां जायाखै। नोंनि अननायफोरजों सुग्लिजानानै आं थैहाबनाय सानखालिनिफ्रायनो रोदा रोदा थैयाव हाजिर जानानै नों आंखौ बुथारनाय सानखालिनिफ्रायनो गावखौ नोंनिफ्राय जुदा खालामनो हायाखै आं। नोंनि अननायफोरजों सुग्लिजानानै आं थैहाबनाय सानखालिनिफ्रायनो रोदा रोदा थैयाव हाजिर जानानै नों आंखौ बुथारनाय सानखालिनिफ्रायनो गावखौ नोंनिफ्राय जुदा खालामनो हायाखै आं। नों होनाय नंखाय रादाय नंखाय समाय इसोरखौ फोथायनायनिख्रुइ बांसिनसो फोथायदोंमोन आं। आरोबावसो सुग्रोम सुग्रोम देरहादोंमोन नों आंनि थार फोथायथि। आरोबावसो सुग्रोम सुग्रोम देरहादोंमोन नों आंनि थार फोथायथि। आंनि जोबस्रांनायनि जाहोनाव नोंनो दङ। आंनि जोबस्रांनायनि जाहोनाव नोंनो दङ। अब्लाबो नों दायनिगिरि नङा। अब्लाबो आं नोंखौ मानोबा बावनो हाया। आंनि मुंजों लिरदेनाय नोंनि मुंखौ नों बहा दोनखोमाखो। आंनि मुंजों लिरदेनाय नोंनि मुंखौ नों बहा दोनखोमाखो। माब्लाबा खिन्थाफै खोमायाव सिरियै। जों बहा गोमालांखो। जों बहा गोमालांखो। जोंनि आखिनाय गाब गोनां सावगारिया बबे अखाजों सुस्र'लांजाखो। उन्दुलांबायसो खोमा। जों बहा गोमालांखो। जों आखिनाय गाब गोनां सावगारिया बबे अखाजों सुस्र'लांजाखो। उन्दुलांबायसो खोमा। आद्रा थानाय जिउनि सल'फोरा होंगो दोंगो सुबुंनि मेलायाव आं नोंनि आखाइखौ खोमानायनि दाया आंनियावनो हाजासे दङ। सोहोर सोलायबाय मुं सोलायबाय अब्लाबो मानोबा जावलिया गोसोआ सायखं नागिरना लोगो हमज्लायो। सोहोर सोलायबाय मुं सोलायबाय अब्लाबो मानोबा जावलिया गोसोआ सायखं नागिरना लोगो हमज्लायो। नों दङमोन जेब्ला आरो मा नांबावगौमोन अब्ला। नों दङमोन जेब्ला आरो मा नांबावगौमोन अब्ला। नों दा आंखौ आंनिफ्राय जुदा खालामो दोनखोमानाय जागोन माबोरै बुंनो आं। दोनखोमानाय जागोन माबोरै बुंनो आं। जेब्लानो आं हां लायो अब्लानो आं नोंनि मुं खोनायो। जों बहा गोमालांखो। जों बहा गोमालांखो। जों थाबायनाय लामाफोरा बबेयाव गोमालांखो। जोंखौ फिसिनाय अखाफोरा दानिया मानो हाफिनलिया। जोंखौ बिरना बारलांनाय बारफोरा दानिया मानो बारफिनलिया। जों सानैजों दाबो फाथैलाय बिसिगारलायाखै। आंनि गोसोखांथिनिफ्राय नों दाबो उदां जायाखै। जों सानैजों दाबो फाथैलाय बिसिगारलायाखै। आंनि गोसोखांथिनिफ्राय नों